ओंखाम गोरलै जानो फैबा दो दोख्ला लाजोबनाय माल माथा टाउनाव फैबाय जोंहा नै ओंखाम गोरलै जानो दाख्लैनो हाबायाव बेवलाय नैबे ए लामायाव बोजोंनिफ्राय बिसिना लामायाव लांदां जाजोब्बायहाय न'आबो माथो Siapa gosom natura? Baru gerak. Bedor संनो नै उननानै लाखाजोब्बाय बानलु सामब्राम गुफुर जिरा सामब्राम गुफुर जिरा बानलु आरो अनला नै अनलानि संखाबाय आरो गावदाङा नैबाव मा संदों नैबाव आथिं गांखं रेजेक नैबेयाव रेजेक संगोन दुंबायना हा दुंबाय दुंबायथ' बेखौ एवनोसै हाबाहाय एवदो दे बिखा आमाय थुखो आथिं गांखं र' आंनि आथिङा बबेमोन सेन्देला पनिर आलु नै बेहाय अमा बिबुनि एवखाय अमा बिबुनि नै बेहा नैबे थांगोरबाय आदाया नै आदा जोंदावा थांबाय होसन र' जाबायना नैबे अनलाजों नाजों नाथुर दाउआ फाजासो दां ना दाउआ फाजा औ
टमेट' आलु टमेट' पनिर मटर ओमफ्राय दाउआ मोनथ'वाखै दालियासो मोनग्रोबावबाय नङा दालिया रुखानायमोन टमेट' पनिर गुमा गोथाव बाथोन ना खर' अमा दाउ अमा बिथै ओमफ्राय नैबेयो नै दालि गुमा बाथोन देबाय जोंहा नै लोगोफोर देग्रायाबो आसोलसो आखिनिसो देलायबावो आखि जाग्रासो होबावो हो सासे मेंबा आगदा मेंबा आगसि ना एवदों फिसा जायगा थोआखिसै ना खर'आ गेब्लेजोबो जागोन थांगोरसारसैबो आयौ बेबायदि आरो बेबायदि थांगोरथारनोसै आरो ओंखाम जानायखौ दाउ अनला ना सानैजों समान जाखां दे फोजोंसानो दालि नांगौ अमा नांबावगौ बिहान जा दे इस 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 थाखोमालायो थाखोमालायो बिहाना नाङानो
इसोरो फुङो इसोरनि मोखाङाव गोजों जायो अनला नाथुर आयौ नाया मा गोथाव बाथोन